ससियेल मिडियानि गेजेरजों बिटिआरनि 33 लाख सुबुं अनजिमानो बिजिनी जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि जानानै ख्रिस्टमासनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। इसोरनि खाथियाव आरज खालामबाय बिथांमोना आलो गोजोन संसार मोनजागोन आरो बिनि थाखाय इसोरा बिथांमोननो बोर हरगोन मिजिं खालामबाय। ससियेल मिडियानि गेजेरजों बिजिनी जिल्ला इउपिपिएलनिफ्राय बेखौनो बुंनो थाखाय थियारि जादों। मैया बिजिनी साब डिभिजननि सिङाव सबाइजार प्राइमारि इउपिपिएलनि सिङाव बिपिएफ हान्जानि मोनसे मिटिं जानानै थांदोंमोन, जयनिं प्रग्राम। बे जयनिं प्रग्रामाव 100 सा इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा बिपिएफआव जयेन जादों होननानै फोसावदों। बे बाथ्राया फुराफुरि नंखाय। बे मिटिङाव गासै 100 जनानो ज' जायाखै। 100 जन मानसियानो मिटिङाव ज' जायाखैबा बबेनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय फैनानै 100 जन मानसिया बिपिएफआव जयेन जाखो? बेयो जोंनि प्रश्न। जाय बिथांमोनखौ इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव हाबफैदों होननानै बुंदों, बै मानसिफ्रा गासिबो गावसिनि बिपिएफनि सोद्रोमाखा आरो बे गावसिनि बिपिएफनि सोद्रोमाफोरखौनो गोदानै आर'नाइ गानहोनानै बिपिएफआव इउपिपिएलनिफ्राय फैनानै जयेन जाफैदों होननानै फोसावनाय जादों। जेरै दुथांपारानिफ्राय बनजार बर' बिथाङा बिपिएफनिखा, राजिब बर' बिथाङाबो बिपिएफखा, राखेब बर' बिथाङाबो बिपिएफखा, सामथाइबारिनिफ्राय मिथुन लाइफांहारि बेबो बिपिएफ, बिथाङा बिजेपिआव थांबायमोन, बिजेपिनिफ्राय आरो बिपिएफआव फैफिनबाय। खोरोमसाद ब्रह्म बिथाङाबो बिपिएफनिखा, बिजेपिआव थांबायमोन आरो बिपिएफआव फैफिनबाय। सिबि ब्रह्म बिथाङाबो बिपिएफनिखा, बिपिएफआवनो जयेन जाफिनदों। बिमल बसुमतारी बिथाङा बिपिएफमोन, बिपिएफनिफ्राय बिजेपिआव थांबायमोन आरो बिजेपिनिफ्राय बिपिएफआव जयेन जाफिनदों। लादांगुरिनिफ्राय रुकुमनि ब्रह्म बिपिएफनिखा, बिपिएफआवनो जयेन जाफिनदों। मनु ब्रह्म बिपिएफनिनोखा, बिपिएफआवनो जयेन जाफिनदों। थांगाबारिनि लेल्ला बसुमतारी बिपिएफनिखा, बिपिएफआवनो जयेन जाफिनदों। दा बिनिखायनो बे गासैबो बिपिएफआव हाबनाय सुबुंफ्रा इउपिपिएलनि नङा। बेनिखायनो बिपिएफआ बांसावनाय इउपिपिएलनिफ्राय 100 जन बिपिएफआव हाबफैदों होननाया नंखाय। अजय ब्रह्म बिथाङा थांगाबारिनि, बिथांखौ थगायनानै बायदिसिना मुवा बेसाद होगोन होननानै लबि खालामनानै मैयानि जयनिं प्रग्रामाव बिथांखौ लिंबोदों आरो लिस्टआव नाम गाबज्रिदों अजय ब्रह्मआबो इउपिपिएलनिफ्राय फैनानै बिपिएफआव हाबबाय होननानै। नाथाय बिथाङा दिनै आंनि खाथियावनो दं, आंनि सेरावनो दं। बिथाङा दा दसे उनाव बुंगोन जे बिथाङा दाबो इउपिपिएल बिपिएफआव थाङाखै, बिथांखौ थगायनानैसो बिपिएफआव हाबबाय होननानै फोसावनानै होदों। सिबिनां बिटिआर ओनसोलनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गुड गभार्नेन्सनिसो बाथ्रा बुंदों, मोजां खुंथायनिसो बाथ्रा बुंदों। जोंनि मेम्बार चेयारमेनफ्रा खासा हाउसनि नामाव, आवास प्लासनि नामाव रावबो 2-3 हाजार फैसा घुस लायाखै आरो बिनि फोरमान दङबा होनो थाखाय एमसिएलए जेम्स बसुमतारीखौ आं खावलायदों आरो होनो हायाबा बिथाङा गावनो दायनिगिरि जानांगोन। मानोना फोरमान गैयालासिनो ओरैनो बांसावनाया गणतन्त्रनि बेरेखा। बेनिखायनो आं बिथांखौ खावलायदों।
आंखौ माने क्लाबनि थाखाय उनाव सुबिदा मोनगोन बे खोथाखौ बुंनानै लिंहरदोंमोन आरो माने गाबोन मिटिं दंलै ओंखारलाय होनदोंमोन आरो ना ओमफ्राय बिदिनो अखानायै आं बुंदोंमोन आरो गामियावबो मिटिं दंमोन ओमफ्राय बेयाव थांनो हानाय नङा बिदि खोथा बुंदोंमोन आरो ना ओमफ्राय बिदिनो आंबो खोथा दानो हायैनि लोगोबो जायोमोन नालाय गावजों खोथा दानो हायैनि फैनाय जादों आरो दा फैनानै जयेन जाथारबाय नामा? आंथ' फुरा जयेन जाथाराखै माने आं आर'नाइबो गानखायाखै। दा नोङो बबे पार्टियाव दं? आंथ' दा इउपिपिएल पार्टियावनो दङ। फैबाय थानाय समाव फैबाय थानाय समावबो